आंथ' दाबो आसा खालामो बिथांमोना मिलायफिनथों होननानै आरोना मिलायफिनोबा गोबां गोजोननाय मोनगोन आरोना एमजेजों प्रिटिजों मिलायफिनबाय होननाय मोनसे खोथा मोनोबा आरोना जों बायदिया खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर जबानि आब' बिथाङा एनिथिं एमजेनि सायाव जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरोना थ' बिथाङा एनिथिं एमजे बिथांखौ गावनि बिसिजों फिन गोरोबलायफिनोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन होननानै बुंदों आरोना आरो जिहेतु गावसोरनो साफा सोलोंथाइ गोनां मानसि थ' बिदिब्ला मा बुंदों एसे खोनासंनानै लादो आंथ' सानदोंमोन सिखिथ' मानसि साख्रि मावलायनाय हिनजाव गोरों गोरा खोथाफोराबो ख्रा ख्रा मोजां मोजां बुङो सोरबा माबा बुङोबा बेनि एगेन्स्ट मोजाङै मोजां ख्रा ख्रा बुङो बेनिफ्राय आरो एमजे फंबायाबोथ' जोंहा मा होनो बुजायनायाव एक्सपार्ट थ' बिसोरबायदि मानसिनि संसाराबादि बिदि माने गेसाव टाइपनि जालांगोन गुनजेर अरनाय टाइपनि जालांगोन बेखौ मालाबाबो साननो हायाखैमोन ना जों नों आं बायदिफोरा आरो आंनि साननायावथ' बिदि इसिबां गिदिर जालांनायबो नङामोन जानो हागौदां खिजानि गावसोर जुदि माबा मोनसे प्रब्लेम मोनदोंबा उसुबिदा मोनदोंबा जुदि सानैजों मोजां सावरायलायोबा आरोना गावसोर खिथानाय मथेबाथ' सोरबा सासे फन हरबा सोरबा सासेया हमा सोरबा सासेयाबो हरफिनाबा 12 दिन 10 दिन थायो होननानैहाय लं डिसटेन्स रिलेशनशिप नामा इफोरो बिदिथ' नङा बिसोर बिसि फिसायसोना आरो गथ' सासे मोनबाय दाथ' बुहुद सोलायनांगौ मानसिया जोंबोथ' गोलाव गोलाव लं डिसटेन्स बिदि होननानै जोंबो बिदि खालामसै नामा जोंनियाथ' आरो अखाजेरसिनबाव लिमिटेडनिसो जों लोगो मोनबावो नङा होमबा सुनाफोर थ' दा नों आं एसे एनै फिसा फिसौ भिडिअ बानायग्रा मानसिफ्रा बानायदोंबाबो जेबो दाय गैया गाव गावबागाव साननायफोरखौसो गावसोर देखायनायखौसो भिडिअ बुंदों नालाय गावसोरनो मजाक खालामना लादोंबा नों आंहाथ' एसेबाबो बुंखागोनानो आंथ' दाबो आसा खालामो बिथांमोना मिलायफिनथों होननानै आरोना मिलायफिनोबा गोबां गोजोननाय मोनगोन आरोना एमजेजों प्रिटिजों मिलायफिनबाय होननाय मोनसे खोथा मोनोबा आरोना जों बायदिया मानो होनोबा बिमा बिफानि मिसआन्डारस्टेन्डिंआव जुदा जालायलायोबा फिसायासो माने खस्थ' बा साजाखौ मोननाय बायदि जायो नङा होमबा बेखौ जायफोरा आलोग जालायलायदों बिसोरसो मिथिसिगौ आरोना